हेल' लोगोफोर, मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनानैनो मिथिखादों जानो हागौ आं मा भिडिअनि आपडेट लानानै फैदों। लोगोफोर, दासिमहालागै नैबे गोदान बड' मिउजिक भिडिअखौ फुलि नायाखैब्ला नैबे भिडिअनि जोबनायाव नायनानै लानो हागोन आरो आं बिथांमोननि बे इउटुब चेनेलखौ नैबे भिडिअनि डेसक्रिप्शनावबो होनानै दोनगोन आरो बिथांमोननि इउटुब चेनेलखौ स्क्रिनावबो बुंनानै होगोन। बेनिखायनो लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ स्किप खालामालाखैनो जोबजासिम नायलां होनब्लासो मिथिगोन नैबे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, नोंथांमोना नैबे आंनि angbw इउटुब चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो, भिडिअखौबो लाइक शेयार कमेन्ट खालामनानै गालांदो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। दिनैनि बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों दुब दुब दाब दाब सालायनानै दिन्थिनोसै आंबो हिमालयान MT-15। लोगोफोर, बियो मोनसे गोदान बड' मिउजिक भिडिअ। दासिमबो बे गोदान मिउजिक भिडिअखौ फुलि नायाखैब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायनो हागोन। बे भिडिअ कास्ट महरै दङ फुंखा आरो दैमु आरो बे भिडिअनि आर्टिस्टफोरानो जादों रिंखां, सन्जिता, बिकेल, सनालि, पवनश्री, प्रभात, महिमा, लक्ष्मी। बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुलि आपल'ड खालामनानै होलांबाय। बे भिडिअनि डिरेक्सनानो जादों सुबुंसार बसुमतारी आरो करिय'ग्राफारानो सोरां बसुमतारी। बिथांमोननि नैबे गोदान बड' मिउजिक भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों आरो बे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों गेरेमसा बसुमतारी आरो प्रडिउसारानो जादों प्रभाबित नार्जारी। दासिमहालागै बिथांमोननि नैबे गोदान बड' मिउजिक भिडिअखौ फुलि नायाखै, अब्ला बिथांमोननि प्रभाबित नार्जारी एन्टारटेनमेन्टनि बे स्क्रिनाव नुनाय इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि बे गोदान बड' मिउजिक भिडिअखौ नायनानै लाहैदो आरो दासिमबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो, गोजोननाय मोनगोन। भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो। लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। नेक्स्ट भिडिअखौ